ओम महाशिवरात्रि ओम नमः शिवाय हर हर महादेव दिनै गोथार शिवरात्रिनि दिनाव आङो फुजाखौ होना लाखांबाय दा थांसै आरो मन्दिराव आरो जयगबो होनांगौ लोगोफोर नोंथांमोना नायलायबाय थादो बिदिब्ला अननानै आंनि चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामदो अननानै लाइक कमेन्ट हरदो आरो लोगोफोरनो दा आं थांगासिनो मन्दिरसिमहो न'आवबो जयग होखांनानै थौदो बिदिब्ला लोगोफोर नंतु बिक्रमपुर नंतु बिक्रमपुर नंतु बिक्रमपुर जोंनि गाहायाव हा नांजोबबाय ओमफ्राय फाखा नांजोबबाय ना बा नै बादाम लुनि आं गैखाला मम्मी बादामा दङ गुफुं फैयोबालाय गुफुंगोन मानिबा बादाम जिरनोसै आरो बेखौ न'आवथ' मोनफैबायानो आरो न'निफ्राय मा मा मोनबोखो आङो नोंथांमोन एसे सेयार खालामनो नागिरदों बेबायदि मोनसे गिफ्ट हरदों आरो आंनो दख'ना आगर गिदिर गिदिर गाननो लुगैदोंनायखाय पानिया गलाब लाबोनायखाय बेखौनो हरदों आरो पानिया गलाबनि बियो मालाबा गानबा नुसिगोन नोंथांमोना दा गानथ'ला आं बेखौ हरदों ओमफ्राय बादाम हरदों आंलाय आं बादाम जिर बेबायदि बादामफ्राव बिदि सोना लाबोदों आरो आंना न' फारसे फैनोसैयाव बाबा आइमोनखौ सनमान लाबोदोंमोन आरो जोङो ना हौवा हिन्जाव सानैजों जय जाथों अराय सम खैफोद आफोदनिफ्राय बारग' जातिनि न'खराव जेबो खैफोद आफोद नुजानाङाथों न'फ्राव जाफैलायबाय नै आंनि फिसौला सुबुंसा फरायनायनिफ्राय आइ गोलाव जाथों आइ गोलाव जाथों एकदम एम ए फरायना पास खालामनानै सब फिसौलायाबो खुलुमबाय आंना फिसालायाबो बिबै बिबौखौ थाइजौआ नै खाथियाव माबायदि बारदों सिथ्लायावनो एखेबारे ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि मोनजागोन बेखौ अबाव दोनदों आयै बोरैथो मोनाखै आङो ए नै थिंख्लां आरोना लोगोफोर बे थिंख्लांखौ जिरनानै माबानाय बेयाव बेसेबां दङथाय सेरसे दं खोमा लांनो नागिरदों न'आव थिंख्लांखौ लांफानोसै आं সম্পূৰ্ণভাৱে বুজাই দিছে আৰু সকলোৱে আমি সেই বুজনিটো হাতে কামে লৈ আমি সদায় माबा फैसा सोयो फैसा दान होयो फुजा होखांबाय आरो फुजा होखांबाय बेयाव शिब मन्दिराव फैनानै न'निखौ फोजोबना फैनानै ओमफ्राय दा न'आव थांसै जोब्बाय আমি নিমন্ত্ৰণ কৰা बहुत मानसि অঞ্চলৰ थांबाय थानोसै न'सिम स्वरूप बाबा बे दालां खाथिनि मन्दिरावनो फुजा होनानै